मिरु एबसुजों बानजायजानाय 13 बोसोर बैसो सिंनि जोबथा जोलुर गेलेनाय बादायलायनायाव रायजो राजाफोरनि मदद हास्थायदों एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारिया। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि आवथायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि थामथि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासा आरो हिन्जावसा हान्जानि जोबथा एबा फाइनाल जोलुर गेलेनाय बादायलायनाया गाबोन 19 अक्ट'बराव बाक्सानि मुसलपुर गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंजागोन। आरो बे जोबथा गेलेनाय बादायलायनायाव हौवासाफोरनि हान्जायाव क'क्राझार कार्बि आंलं जिल्ला आरो हिन्जावसा हान्जायाव उदालगुरि आरो क'क्राझार जिल्लानि गेजेराव खुंफुंजागोन होननानै फोरमायदों मिरु एबसुनि नेहाथारि खनीन्द्र बसुमतारिया। गाबोननि जोबथा गेलेनाय बादायलायनाय एबा फाइनाल गेलेनायखौ किक अफ खालामनानै बेखेवनानै होगोन रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारिया। बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर आरो गोबां गागि गेलेगिरिफोरा बाहागो लाफैगोन बाथ्राखौ मोनथिहोदों गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारिया। लोगोसे बिथाङा गासैबो जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ गाबोन 1 रिंगायाव लैहोर लैहोर फैनानै मदद होफैनो खावलायहरदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि हाबाफारि बायदियै 13 बोसोर बैसो सिंनि हौवासा आरो हिन्जावसाफोरनि जेनाखि फुटबल जे टुर्नामेन्ट बे टुर्नामेन्टआ फैनानै गाबोन 19 तारिख अक्ट'बर आरो बे अक्ट'आवनो बाक्सा जिल्लानि बे मुसलपुर हायार सेकेन्डारि गेलेग्रा फोथाराव जोबथा गेलेनाय जे बादायलायनाय बे हाबाफारिखौ गाबोन सानजौफु 1 रिंगानिफ्राय बानजायनो थाखाय बा खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामबाय थानाय जादों। फारियै बेवहाय बयसफोरनि जिखिनि मोनसे कम्पिटिशन जे टुर्नामेन्ट फाइनाल जे गेलेगोन बेवहाय क'क्राझार जिल्ला आरो कार्बि आंलं जिल्लानि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। आरो हिन्जावसाफोरनि आन्डार 13 नि जिखिनि मोनसे फुटबल टुर्नामेन्ट जे बादायलायनाय फाइनाल गेलेगोन बेवहाय उदालगुरि जिल्ला आरो क'क्राझार जिल्ला बे मोननै हान्जानि गेजेराव जागोन। दा बे खेलाखौ बा बे गेलेनायखौ जोङो फाइनाल पर्यायसिम गेलेगिरिफोरनि मोनसे मोजां गेलेनाय आरो नायगिरिफोरनि मोनसे मोजां माने मदद होनाय बा थुलुंगा होनायनि गेजेरजों जोङो डिसिप्लिन भाबै जोङो लानानै फैनो हादों। आरो गाबोननि जिखिनि बे फाइनालखौबो जोङो मोनसे क्वालिटि बे माने बिराद मोजां मोनसे माने नाजानाय बिराद मोजां मोनसे एनकारेजिं जों बेबायदि मोनसे खेला बेबायदि गेलेनायखौ जोङो नुनो मोनगोन जोंहा मिजिं थिदों। थारैनो जोङो जे नायदों आरो बेवहाय फरायसाफोरनि बा गेलेगिरिफोरनि जि गेलेनायनि जि क्वालिटि जोबोद माने गोजौआव बिथांमोननि जि गेलेनायनि स्टेन्डार्ड जोबोद गोजौआव मोजां प्लेयारफोर गोबां माने गुबुन जिल्लानिफ्राय बेवहाय जोङो गेलेनाय नुनो मोनदों। आरो जायफोर फाइनाल गेलेगोन जे क'क्राझार जिल्ला आरो कार्बि आंलं जिल्ला मोननैबो हान्जाया जोबोद माने गोख्रों हौवासाफोरनि टीम आरो हिन्जावसाफोरनि टीमाबो उदालगुरि आरो क'क्राझारनि दङ बिथांमोना जोबोद माने गोख्रों टीम। दा बेखायनो बे गेलेनाय जे बादायलायनाय बे हाबाफारिखौ नायनो थाखाय आङो लैहोर गासैखौबो आं फैनो खावलायगोन। आरो बे हाबाफारियाव जोङो गाहाय आलासि महरै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बारग' आफादगिरि आथिखालनि बिटिआरनि CM मुस्रि प्रमद बर' मानव गेदेर बिथांखौ जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो हांख्रायदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथाङा दिनै गासै बे माने हाबाफारिखौ गाबोनो माने दैदेनगोन। लोगोसेयै आरो गाबोननि जेनाखि बे हाबाफारि बेवहाय हौवासाफोरनि जेखिनि टुर्नामेन्ट बेखौ किक अफ खालामगोन जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बारग' आफादगिरि आथिखालनि रायजो सभानि MP मुस्रि रोनगोरा नार्जारि मानव गेदेर बिथाङा। आरो हिन्जावसाफोरनि जेनाखि टुर्नामेन्ट बेखौ किक अफ खालामगोन मानव गेदेर जे जोंनि बिटिआर माने जेनाखि आयेन आफादनि मानव गेदेर कातिराम बर' मानव गेदेर बुंथिगिरि बिथाङा किक अफ खालामगोन। आरो बिबार बावजेनगिरि बड'फानि सावगारियाव बिबार बावजेननो थाखाय बर' थुनलाइ आफादनिनो मानव गेदेर गाहाय नेहाथारि मुस्रि नीलकान्त गयारि मानव गेदेर बिथाङा बाहागो लागोन। आरो गोबां स्पर्ट्सजों माने सोमोन्दो थानाय नेसनेल लेभेलनि बा स्टेट लेभेलनि रिनाउन्ड माखासे प्लेयारफोरखौ जोङो बेवहाय
माने इनभाइटेड गेस्ट हिसाबै जोङो हांख्रायदों आरो जोंनि माखासे एजुकेशनिस्ट मानव गेदेर बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों दा बेखायनो नोंथांमोनखौ लैहोर लैहोर गाबोननि दिनाव जे बाक्सा जिल्लानि आरो अन्यान्य जिल्लानि गासैखौबो आङो खावलायदों आरो बाक्सा जिल्लानिफ्रायथ' दासिम जोङो फरायसालिमा बा जोंनि बिमा बिफा रायजो राजा बिथांमोननो जों मिथिहोनाय जादों थारैनो गाबोन मिनिमाम बे फोथाराव 5,000नि मोनसे गेदारिंनि मोनसे नायगिरि बियो जानो थांगासिनो दङ आरो बिनि गोजौआव थांगोन जोङो बेखौ माने मिजिंथिदों रायजो राजाफोरखौ फिन आरोबाव आङो खावलायबावदों जे जोंनि उन्दै उन्दै गेलेगिरिफोरनि जिखिनि गेलेनाय बेखौ थुलुंगा होनानै नैबे मसलबुल गेलेग्रा फोथारनिफ्रायनो जोङो स्टेट लेभेलनि जेनाखि माने फोथारसिम दैथायहरनाय नेशनेल लेभेलनि फोथारसिम जे दैथायहरनाय इन्टारनेशनेल लेभेल बा माने गोजौ थाखोसिम दैथायहरनायनि जिखिनि मोनसे सिमां आरो नोजोर बेजों गाबोननि गेलेनायखौ थुलुंगा होनो थाखाय गासैखौबो आङो खावलायदों लोगोसेयै उन जोलै माखासे गेलेगिरि दिहुनबावनांगौनि थाखाय जोंनि नायगिरि उन्दैसा बिथांमोनखौबो जेन थुलुंगा मोननानै लाना फैनो थाखाय आङो गुरै खावलायबाय गोजोन्थों।